खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। गुवाहाटीआव साननैनि हाबाफारिजों एबसुनि बर' राव फोरोंगिरिनि फोरोंथाय हाबाफारि लादों। बे समाव एबसुआ गावनि बिमा राव एबा बर' राव रोङै सुबुंफोरखौ बर' राव फोरोंनो थाखाय बिजाब राननायजों लोगोसेनो फोरोंगिरिफोरखौ फोरोंथायनि हाबाफारि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दाफुंनाय आरो बर' रावखौ बुहुमाव गोसारहोनाय थांखिजों बर' रावनि फारसे गोख्रों खामानि मावबोदों आरो मावबाय थागोन। थिग बेबायदिनो आसामनि खना खनला थानाय बर' सुबुङा गावनि बिमा रावखौ मोजाङै रायलायनो आरो लिरनो रोङा। बैफोर सुबुंफोरखौ बर' रावजों लिरनो आरो फरायहोनो आसामनि दाब दाब जिल्लानि माखासे जायगायाव बर' रावनि फोरोंथाय मिरु गायसनदों। बे फोरोंथाय मिरुफोरनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फोरोंगिरि थिसननायनि बिलाइखौ राननानै होखांबाय। थिसनथाय बिलाइ रानखांनायनि उनाव दिनै गुवाहाटी नोगोरनि समाज थुनलाइ हारिमुआरि मावथांखिसालि बाथौफुरि गरसुगाव बर' राव फोरोंगिरि बिथांमोननो बिजाब राननानै होनायजों लोगोसेनो फोरोंथाय मावबादानि हाबाफारि लादों। बर' राव फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय मावबादायाव फुंखा सुबुं महरै गोबां मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा आरो फोरोंगिरि बिथांमोना बे साननैनि फोरोंथाय मावबादायाव बाहागो लानानै फोरोंगिरिफोरखौ फोरोंथाय होगोन। गाहायै आसामनि सराइदेव, हजाइ, डिब्रुगड़, सनितपुर, गलाघाट, खोला कामरुप, नगाव, लखिमपुर, गुवाहाटी आरो बिश्वनाथ बे मोन10 जिल्लायाव गासै मोन16 बर' राव फोरोंथाय मिरु गायसनदों आरो सा 33 बिजाथिफोरनो फोरोंगिरि थिसनथाय होदों। मख'नाय जायगाफोरनि बर' सुबुंफोरा गावनि बिमा राव एबा बर' रावखौ आबुङै सोलोंनो हानाय बायदियै बाहागो लाफैनो हागोन होनना मिरु एबसुनि आखान्थि गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा मिथिहोयो। खुलुमबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जों थांखि लादोंमोन आरो बे थांखियानो जाहैबाय आसामनि दाब दाब जायगायाव जायफोर बर' मानसि दङ नाथाय बिथांमोना माखासे गारनो हायै जाहोननि थाखाय बर' रावखौ रायज्लायनो रोङामोन बिथांमोना। दा बेखौ बै बर'फोरखौ जोङो बर' राव फोरोंनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लानाय बायदि जोङो आसामनि मोन10 जिल्लायाव मोन10 जिल्लानि मोन16 सेन्टाराव जोङो बर' राव फोरोंनो थाखाय जों अलरेडि फोरोंगिरि थिसनबाय। गासै मोन16 सेन्टाराव जोङो सासे मोनसे सेन्टाराव सानै हिसाबै जोङो 32 फोरोंगिरि जों बिथांमोनखौ अलरेडि जोङो एपइन्टमेन्टबो रानबाय आरो बिथांमोनखौ जोङो माबोरै फोरोंनांगौ बोरै फोरोंनांगौ बिनि थाखाय जोङो माखासे एक्सपार्टफोरखौ लानानै जों दिनै गुवाहाटीयाव थानाय बर' थुनलाइ आफादनि मावख'आव जोङो दिनै साननै जों मावबादा लादों, अरियेन्टेसन प्रग्राम जों लादों आरो बेवहाय जोङो गासै फोरोंगिरिफोरखौ लेंहरदों आरो बेवहाय जों एक्सपार्ट हिसाबै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर अनिल बर' आरो पान्डा कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर डक्टर प्रणजित नार्जारी आरो तामुलपुर हायार सेकेन्डारिनि मेडाम सासे डक्टर रुपाली स्वर्गियारी आरो दक्षिण गुवाहाटी कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर सानसुमा खुंगुर बर' आरोबाव जोङो CILL माहेश्वरनि लेक्सारार डक्टर अलिन्द्र ब्रह्म बिथांमोना साननैयाव जोंनि फोरोंगिरिफोरनो माबोरै फोरोंनांगौ बोरै फोरोंनांगौ बेनि सोमोन्दै बिथांमोना गुवारै जोंनो फोरोंनानै होगोन आरो बेखौनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि सान महरै जों दिनै बेखेवबाय आरो फोरोंगिरिफोरखौ बेनि सोमोन्दै गुवारै जोंनि एक्सपार्टफोरा जोंनि जेबो माबा दङ रिसर्स पार्सन बिथांमोना फोरोंगासिनो दङ आरो सानो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बैफोर ओनसोलनि बर'फ्राबो बर' राव रोंनायनि उनाव आंबो बर' जोंबो बर' हिसाबै जि थांना थानायनि मोन्थाय जों बेखौ होनो नागिरदों आरो बै सुबुंफ्राबो गावनि राव थुनलाइ आरो जोंनि हारिमुखौ लांनानै बर' हिसाबै थांना थानायनि जि मोन्थाय बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मोनसे नाजादों आरो जों सानो बै ओनसोलाव जायफोर बर' दङ बिथांमोनाबो गोसो मोदोम सोलेर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गिदिर थांखि बेवहाय मदद होगोन होननानै जोङो मोनसे फोथायनाय दङ। जोङो अलरेडि मोनसे कमिटि दाबाय बेवहाय जायफोर जिल्ला आफाद दङ आरो जायफोर दखर आफाद दङ आरो जाय जायगायाव जोंनि मिरु सेन्टारफोरखौ जोङो गायसननाय जादों बै ओनसोलनि जों गार्जेन्सफोरखौ लानानै जों मोनसे कअर्डिनेसन कमिटि दादों आरो बे कमिटियानो कअर्डिनेट खालामनानै 6 मान्थनि जोंनि जि प्रग्राम बेखौ मोजाङै जाफुंसारनायाव बै कमिटिया मोजां साखाफारा जानानै बिथांमोना मोजां सानलायलायनानै खामानिखौ मावगोन आरो बेनि थाखायनो जों कमिटिखौ दादों आरो बे कमिटिया सेन्ट्रेल एबसुजों मोनसे कअर्डिनेट खालामनानै जों बेखौ 6 मान्थनि गेजेराव जों बे सेन्टारखौ जाफुंसार खालामनानै बै बर'फोरखौ
बर' राव रायलायनायनि जि मोनसे बिथांमोननो जों सोलोंथाइ होनो नागिरदों बेखौ जों जाफुंसारनो थाखाय जों खामानि मावगोन आरो जोङो 16टा सेन्टार मोननायनि उनाव माखासे गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो जोंनाव बिथांमोननावबो बेबायदि सेन्टारखौ होनांगौ होननानै जोंनो मोनसे बिथांमोना रिकुवेस्ट खालामदों। जों बे जाफुंसारनायनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादा फिन आरो जोङो गुबुन गुबुन जायगायाव जेराव गोनां जादों बेवहायबो बिथांमोननो जों फोरोंथाइ बादाखौ जों होनो थाखाय थांखि लादों आरो वेस्ट बेंगलावबो जों 3.5 लाखसो बर' दङ। बिथांमोनखौ ससियेल मिडियानि गेजेरजों आरो माखासे जोंनि डाइरेक्टलि बिथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामदों जे वेस्ट बेंगलावबो बर' रावखौ फोरोंनांगौ होननानै बिथांमोना जों खावलायहरदों आरो जों दुलाराय बर' फरायसा सानदों जोङो बे जोंनि जि फार्स्ट स्टेप बे जाफुंसार जानायनि उनावनो जोङो जेराव जेराव गोनां जायो दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो मावनो थाखाय जों राजि। बे बेलायाव जोङो आं खावलायगोन दिनै बर'नि जिफोर माहारियारि संगठनफोर दङ बिथांमोना जोंखौ मदद होनांगोन। बर'नि जायफोर सानसुमै दङ फोरोंगिरिफोर दङ दिथागिरिफोर दङ बिथांमोना जोंखौ मदद होनांगोन आरो जाय जायगायाव सेन्टारखौ जों गायसननाय जाबाय बै जायगानि जायफोर सोलोंनो गोसो बिथांमोनखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि जे मोनसे मिशन जोंनि मावथांखि बेवहाय बिथांमोनखौ मदद होनानै जोंनि थांखि आरो नोजोरखौ जाफुंनो थाखाय आं बिथांमोनखौ गुरै खावलायहरबाय। जायफोरखौ जोङो फोरोंगिरि महरै सायख'दों बिथांमोना गासिबो बर'आव MA बिथांमोना मास्टार डिग्रि खालामनाय आरो बिथांमोननो जोङो दानफायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सासे फोरोंगिरिनो 10,000 राङै जोङो होनो थाखाय जों थांखि खालामदों आरो बिथांमोना जाय जायगायाव थाहैगोन जाय जायगायाव फोरोंगोन बिनि थाखायबो जों जायफोर सेन्टार दङ बे सेन्टाराव जोङो अलरेडि बिथांमोननि थानायनि थाखाय एकमडेसन जों खालामदों आरो आं सानो जायफोर फोरोंगिरिफ्रा दिनै सायख'जाबाय आरो दिनै बिथांमोना ट्रेनिंखौ लादों बै फोरोंगिरिफोरखौबो आं खावलायगोन जे फोरोंगिरिफोरनि खामानिया अनलि फोरोंनायल' नङा बिथांमोनाबो बै ओनसोलाव बड' नेसनेलिज्म बर' माहारियारिबाद बै सुबुंफोरनो बर' रावखौ फोरोंनायजों लोगोसे बै सुबुंफोरनो आंबो बर' आंनि रावा बर' आं बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन आं बर' हारिनि हारिमुखौ आं फोथांना लाखिगोन बैबायदि सेन्टिमेन्टखौ जोङो बे फोरोंगिरिफोरनि गेजेरजोंनो जोङो बिथांमोननि गोसोआवबो सोना होनो हागोन बेखौ जों मोनसे बिजों खालामदों आरो फोरोंगिरिफोरखौ थांनानै बे गासैबो जोंनि जि बिथिं बे बिथिंफोरखौ लानानै जोंनि जायफोर बर' राव सोलोंनो नागिरदों बिथांमोनखौ मोजाङै फोरोंगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं। जायफोर फोरोंजागोन जों बेवहाय कुनु बिदि फिस होनो नाङा दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेबो बिदि फिसबो लाया। जों 3 केटेगरि खालामदों जों बेवहाय क्लास LP स्कुलनिफ्राय आप टु क्लास 7सिम जों मोनसे केटेगरि खालामदों आरो 8निफ्राय आप टु इउनिभार्सिटि लेभेलसिम जों मोनसे केटेगरि खालामदों आरो मोनसे केटेगरिया जाहैबाय जायफोर हाउस वाइफ जायफोर गार्जेन दङ बिथांमोननि थाखाय मोनसे केटेगरि खालामदों आरो बेवहाय जोंनि मोनसे सेन्टाराव 2 फोरोंगिरिया बे केटेगरिखौ बेस खालामनानै बिथांमोना सोलोंथाइखौ होनाय जादों। खुलुमबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिनि सिङाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव बर' रोङै सुबुंफोरनि गेजेराव बर' राव फोरोंनायनि जि थांखि आजावदों बियो मोनसे बाख्नायथाव मोनसे हाबाफारि आरो बिनि गेजेरजों जाय बर' फिसाफोरा बर' रावखौ बावलांनो हमबायमोन बा बर' रावखौ बुंफेराखैमोन दिनै बे फोरोंगिरिफोरा 6 दान बै जायगाफोराव थांना थाहैनानै बर' रावखौ फिन रायज्लायनो बा बुंनो हानाय बेबायदि मोनसे फोरोंनायनि मावथांखि बेयाव लानाय जादों आरो बेयाव जोङो मोनसे कर्स मडिउल बानायदों। बेयाव 120 घन्टानि मोनसे कर्स मडिउल जाय कर्स मडिउलखौ आबुं खालामोब्ला साफ्रोमबो ट्रेइनिसफ्रा बाहागो लागिरिफ्रा बा फोरोंथाइ लागोनफ्रा मोनसे बेसिक जि माने कनभारसेसन रायज्लायनाय बेखौ बिसोरो बे 6 दाननि गेजेरावनो सोलोंनो हागोन आरो बर' रावखौ रायज्लायनो हागोन। फिन बिथांमोना गावनि बिमा रावजों रायज्लायनो हानाय मोनसे खाबुखौ मोनफिनगोन। बेयो मोनसे जोबोद बाख्नायथाव हाबाफारि। रावा गुबैयै मोनसे बाहायनायनि सायाव सोनारो। बियो लेंगुवेजआनो मोनसे माबानि सायाव सोनारो। बेखौ जेसेबांनो बाहायगोन एसेबांनो बियो गोसारगोन। जेब्ला बियो प्रेक्टिस गैया गाव गावनि न'आव जेब्ला बेखौ बाहाया बा बिमा बिफाफोरा गथ'फोरनि सिगाङाव बर' रावजों रायज्लायाब्ला बिसोरो बे रावखौ लायाबालासिनो गुबुन मोनसे रावखौ आजावगोन। बियो मोनसे लेंगुवेजनिनो मोनसे बे प्रसेसखा। बियो पिउरलि मोनसे आर्बिट्रारि रावानो मोनसे आर्बिट्रारि जाय न'खराव जाय रावखौ बाहायबाय थागोन बिमा बिफाया जाय रावखौ बाहायगोन बेखौनो बिनि गथ'फ्रा बिनि फिसाफ्रा सोलोंगोन। बियो प्रेक्टिसनि सायाव सोनारो। दा मोनसे सम फैदोंमोन जोंनि गेजेराव माने बर' रावखौनो मोनसे फिसा राव होनना सानना लानाय। बे रावखौ रायज्लायोब्ला बे रावजों फरायोब्ला जोङो थोजासे गियानखौ मोननाय नङा
जोङो बुहुमाव सिनायजानाय नङा बेबायदि साननाय मोनसे इनफेरियरिटि मोनसे कमप्लेक्स दंमोन। नाथाय दा बिदि गैला, बेबायदि साननांगौनि गिनांगौनि आरो बर' रावा गोमालांगोन थैलांगोन बेबायदि सम नङा बे दा। बेखौ जेसेबां हायो एसेबां फेहेरनांगौ, बुहुमाव आरो मोनसे गेरेमसा राव महरै गायसननायासो जोंनि थांखि। आरो बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों लासै लासै बर' रावखौ जोङो आरोबाव गोगोमै गायसनफिननो हागोन होननानै मिजिंथिनो हायो। थारैनो बियो मोनसे गोजोनथाव मोनसे हाबाफारि, मोनसे देरगाथाव बाख्नायथाव मोनसे हाबाफारि लादों फरायसा आफादा। मानो होनोब्ला जोंना गोबां जायगायाव बर'फोर दं सेरखाय बेरखाय, बे जायगाफ्राव माने जोंनि गोबाङानो थारमाने बर' रावखौ बुङा बा बुंनो रोङा। आरो बे आंखालखौ सुफुंनो थाखाय गोबां समाव जोंनि आफादफोरा नाजाबोदोंमोन, नाथाय जाफुंसारनो हायाखैमोन। आरो गोजोनथाव बाथ्रादि देग्लाय बे आंखालखौ सुफुंनो थाखाय बर' फरायसा आफादा आसामनि गोबां जायगायाव 25नि बारा सेन्टारफोर खुलिनानै, मिरुफोर, सोलोंथाइ मिरु खुलिनानै, बर' लेंगुवेज लार्निं सेन्टार खुलिनानै बर' रोङि बर'फोरखौ सेकेन्ड लेंगुवेज हिसाबै, नैथि राव हिसाबै बर' रावखौ फोरोंनो थाखाय फोरोंगिरिफोर थिसनदों। मोनसे मिरुआव सानै बिदि फोरोंगिरि, लेंगुवेज फोरोंगिरि महरै सायख'बाय। आरो बिसोरो दा गाव गाव मिरुआव थांनानै बिसोरो जइन खालामहैगोन। जइन खालामनानै बे सोलोंथाइ मिरुफोराव बर' रावखौ फोरोंनायनि हाबाफारियाव बिसोरो गावखौनो मुखुब लाखिहैगोन। गतिके आं मिजिंथियो बे हाबाफारिनि गेजेरजों एसेबां दिन माबानानै थानाय, गोलैसोनानै थानाय बे मोनसे जेंनाया, बर' राव फोरोंनायनि जेंनाया हयथ' जाफुंनायनि लामा फारसे फैगोन। आं मिजिंथियो बे फरायसा आफादनि बे हाबाफारियाव, फरायसा आफादनि बे नाजानायाव, बै जायगाफोराव जेराव बे सोलोंथाइ मिरुफोरखौ खुलिनाय जादों आरो जेराव बे फोरोंगिरिफोरा थांनानै बेयाव फरायसुला फरायसुलिफोरखौ फोरोंहैगोन, सोलोंसाफोरखौ फोरोंहैगोन, बे जायगानि सुबुंफोरा जाहाथे बेयाव हेफाजाब होलायो, मदद होलायो, सहयोग होलायो। आरो बिनि गेजेरजोंसो बे हाबाफारिया मोजाङै जाफुंसार जानो हागोन। मुलाम्फायाथ' जागोन, मानो जाया जानो। थारमाने बर' हारि दानायनि, गेरेमसा बर' हारि दानायनि बे मोनसे जोंहा जिथु माबा दङ, सिमां दङ, साननाय दङ, बेयो जाफुंसार जागोन। माने जों बेयाव जाफुंसारनो हायोब्ला जोंनि जिथु माहारियारि बाद, जाथियताबादा आरो गोख्रोंसिन जागोन। जोंनि गेजेराव गोरोबलायनाय, जोंनि गेजेराव खौसेथि, बियो आरो गोख्रोंसिन जागोन। आंनि नोजोरजोंथ' बिजाबाथ' ओंखारगासिनो दङ, बिजाबा ओंखारदों, थोजासे नङाबाबो बिजाबा ओंखारदों। खिन्थु जोंहा फरायग्रानि अनजिमायासो खम। आरो बै जों जुदि बर' रोङि बर'फोरखौ जुदि बर' फोरोंनो हायोबा मोजाङै, आरो जोंना बे बर' बिजाब फरायग्रानि अनजिमाया बांगोन। जोंनि बर' बिजाब फरायग्रानि अनजिमाया, बर' बिजाब बायनानै फरायग्रा सुबुंनि अनजिमाया खम जानानै दं। नाथाय जाय ओनसोलनि बर'फ्रा बर' फरायनो रोङा, बर' बुजिनो मोना, बर' बुंनो रोङा, बे बर'फ्रा जुदि मोजाङै बर' रावखौ जुदि सोलोंनो हायोब्ला, रायज्लायनो हानाय जायोब्ला, बर' बिजाब फरायनो हानाय जायोब्ला, थारैनो बे मोनसे गेदेर खामानि जागोन। जोंनि जे बर' बिजाब फरायग्रानि अनजिमाया खम, बे जों आंखालखौ जों सुफुंनो हागोन। माने बर' बिजाब फरायग्रानि अनजिमाया बांगोन, बर' बुंग्रानि अनजिमाया बांगोन। गतिके जों बेनिफ्राय बुंनो हायो जे बे हाबाफारिनि गेजेरजों जों मोनसे मोजां थांखिसिम जों सहैनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला, नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट
27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।